गोजोननि नोगोर क'क्राझार जिल्लायाव पुलिसनि एनकाउन्टाराव 25 जुन खालार खालि एक्सिस बेंकनि खाथिनिफ्राय 34 लाख रां सेनानै लांनाय 38 बोसोर बैसोनि आमिर हुसेना जखम जायो होनना पुलिसनि सुलुङा मिथिहोयो। जखम जानाय आमिर हुसेनखौ चिरां जिल्ला सिंनि बिजनी मानिकपुरनि 3 नं भान्दारा गामिनि आइनाल हुसेननि फिसाज्ला होनना मिथिहोदों। मख'नो गोनां बाथ्रानि 25 जुन खालाराव 34 लाख रां खावनाय जाथायजों लोब्बा थानाय 4 दायनिगिरिखौ क'क्राझार पुलिसा दासिम धुबुरी, चिरां आरो क'क्राझारनिफ्राय हमनो हानायजों लोगोसे 21,50,000 रांखौ मोनफिननो हाबाय। गुबुन फारसेथिं क'क्राझार पुलिस मावख'गिरिनि दैदेननाय पुलिसनि मोनसे हानजाया थांनाय मोनायाव सालाकाथि बेदलांमारि साहा बागानाव आद्रा रांफोरखौ संदाननो थांनाय समाव आमिर हुसेना खारनो नाजानाय समावनो पुलिसा गुलि गावनायाव जखम जायो। आथिङाव गुलि नांजानानै जखम जानाय आमिर हुसेनखौ क'क्राझारनि रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जायो होनना पुलिसनि सुलुङा फोरमायदों।